Hey guys, Khulumbai nongthangmonखौ आंनि गावनि मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय so दायो आङो फ्रेश जाखांबाय ओमफ्राय जानानैहाय दायो आङो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिगोन जे आङो मा प्रडाक्ट्सफोरखौहाय मेकअप खालामनायनि सिगां आंनि स्किनखौहाय माबोरैहाय प्रेप खालामो बा माबोरैहाय आङो गावनि स्किनखौहाय हेल्दी लाखियो बा मयस्चराइज खालामनानै लाखियो डिहाइड्रेटेड जानो होआ सो आङो दा सिगांनिफ्रायनो नोंथांमोनजों शेयार खालामबोबाय थादों मेकअप खालामनायनि सिगां सो बेफोरनो जाहैबाय नै नोंथांमोना नायनानै लादो नुखाबाय बिथांमोना आंनि थाखाय बेफोरबायदि स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरो आंनि थाखायल' नङा नोंथांमोननावबो जुदि नोंथांमोनाबो बेफोरबायदि जुदि अर्डार खालामहरोबा विदाउट मेकअप नोंथांमोननि स्किनखौहाय स्केन खालामनानैहाय बिथांमोना नोंथांनि प्रब्लेम्सखौ नायनानैसो बिथांमोना कास्टमाइज खालामनानै हरगोन मानो होननानै बुङोबा बयनाबो स्किना आलदा आलदा डक्टरजोंहाय डाइरेक्ट रायलायनोबो हागोन नोंथांमोननि हेयर रिलेटेड बा स्किन रिलेटेड प्रब्लेम्सफोरखौ खोन्थानो हागोन आरो बेबो एकदमबारे फ्रि ओमफ्राय बे प्रडाक्ट्सफोराबो बिराद एफोर्डेबल प्राइसआवनो मोनो नोंथांमोना only 1500 दायो आङो नैबे क्यूरस्किननि फमिंग फेस वाशजोंहाय दायो आङो फेस वाश खालामनो नागिरदों बेयो मोनसे फमिंग फेस वाश दायो आङो एसे जेन्टलि मेसाज खालामनानै लानोसै फेस वाश खालामनायावनो ओमफ्राय नोंथांमोना बे क्यूरस्किन एपावहाय फ्रियावनो डक्टरनिफ्राय नोंथांमोना डाइट प्लान बा बेसेबांखिनि वाटार इनटेक खालामनांगौ बा लाइफस्टाइल चेन्जिंनि बागै नोंथांमोना आरामसे रायलायनो हायो दायो आं मोखांखौ सुखांबाय खालामगोन नैबे क्यूरस्किननि एल'भेरा जेला आरोना बियो हाइड्रेशन जेल जिहेतु सनस्क्रीन को सनस्क्रीन को यूज खालामखांबाय ओमफ्राय आरो बेयावहाय मोनसे मोनबावदोंमोन आङो प्रडाक्ट्स बेखौहाय आंनि एक्नि बा पिगमेन्टेशन जानायावल' फोनो आरोना बेखौ आङो हरनि समावल' आरामसे फोननानै उन्दुयो बाट दायो डे नालाय आङो बेखौल' आन्था फोननोसै सनाय आं दायो मेकअप खालामनो थाखाय एकदमबारे रेडि मोना बावनो नाङा आंनि बे गेम्स 300 कोडखौहाय यूज खालामनो थाखाय मानो होननानै बुङोब्ला बियो फर्स्ट 50 जनाल'सो बेयावहाय 100 RS अफ मोनगोन नोंथांमोना माखौ थिखानानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्शनावहाय बा डिस्क्रिप्शनावहाय अलरेडि पिन आप खालामनानै होनाय दंखायो थाबैनो थांनानै अर्डारखौ खालामदो फाउन्डेशन एप्लाइ खालामसै So guys, they are going to and I just hair ko hai as ironing column and lance and try high dress ko sense column say I'm sure I use a tongue now go zero tongue and I'm kinta dress color change column say so Maburi has a kangi deal guys. So we did ang skin ko white care column and a lab we kind of make up column and is a dumber young ready column and la hair and mwjang. जोंहा टेक्लानि जा सिलाइ जादोंमोन ना बे सिलाइखौहाय बख'हैनो नागिरदों आरोना ओमफ्राय प्रतीक्षा हस्पिटालावनो बेवहायनो दाखालिनि सार्जारियाबो जादोंमोन अपारेशना ओमफ्राय दायो बेवहायनो खालामहैनो नागिरदों आरोना आङो मा जायो जस्ट आङो दिनैहाय एसे एफोर्डेबल प्राइसआवनो मोननाय बुस्थुफोरखौहाय लायनो थांगासिनो So guys, dayo sa hospital मोनफैबाय ओमफ्राय दायो फर्स्ट फ्लोरावहाय थांगासिनो आङो गारि पार्क खालामदोंमोन नालाय एसे लेट जाबाय टेक्लाजों बेजों थांग्रोबाय आरो टेक्लाया दायो सिलाइ बख'नो थाखाय थांबाय ओमफ्राय आंजों लावदुमजों दा नेगासिनो सिलाइखौ बख'खांबाय जा टेक्लानिखौ दायो प्रतीक्षा सानाय नामा हा टेक्ला
Maya? Muslim morne bidi mende. Wah, dokter Aziz handsome le buraya. Muzantar. Muli lain thang Laoduma iyo khurufur lele itu makaba. Iyo dengan jeng gezoy, iyo dengan. Masa ke? Mwngwn na biaw na muli ya? Muli lah ada maniyo. Ila izan nunga. Suni tu. Ni le nama mandung kai pura. Rinki hazori kais. Ice cream zain sih guys. Sekarang saya sang ice cream zain saya bayar Tekla yon thalang sih kan. Lazi ni ya thang nak kai. Nung maklap nanggo. Thang salah. Maklap nanggo. Vanilla le. Vanilla. Yung thang sih. Baskin Robbins tahu hai hamsi. Sengat Tekla kedan boibw. Ngambil sekabannya beta dah. Iyon sapi bayar na. Thang na sih dari mana khalamw na. Tekla na lama na sapi bayar. Thank you nak bungw bra. Thank you. Nung thank you dah ke? Ang may boleh thank you nang susah dah. Ayah. Nung thank you dah ke? Ang may boleh thank you nang susah dah. Ayah, ang susah dah lah. Sing ayo sur ni mobile tu payment kam na. Sing. Ang thank you nang ubah aku. Nung sang ke thank you nang ka? Mala sing. Nung macam. Malai ni pisa bay na hanan tu jana ni. Hết ang lazi sự mình lên nâng bay chỉ mình ba ang sẽ bay na đây mình sẽ na đàn na receive cái đấy khen rang ice cream là ni ang cái này. So guys này đã yêu ang nên thằng mình là din chicken parcel free đấy rồi na so ang parcel có hai din sẽ mà vậy đấy. Oh này bị bên na na wallpaper so bị wallpaper cái mà bên đi hay cũng nên thằng mình làm sao được na. Bị bộ wallpaper anh ra cả gần Tekla order thằng đó mình. Mua hàng gần đấy. Oh, wallpaper ani ba? Wallpaper. Ano ko ni? Ha? Kau ni mo. Wallpaper ba ni ta be ako di jang do. Oh, yon ta kayo. Ano ka na may kuno? Oh. Ano ka ba ni ko? Oh, nai na. Masa na? Masa na. Mwjang angbai ne. Tekla vậy này. Là. Silai, ya really down. Mun silo. Giang thibai siri cái gì á? Mình tham đen là ní bằng lúc anh chỉ ra. Lúc ấy thua, mà li phe của mình. Sao vậy? Mà là những cái làm vậy. Nih guys, nih biar dia na. Ketanga, sampai ikana. Nih biar lokain sih, nan sanda zenga. Nih biar saya orange thai na lah. Nih biar kini orang lokain sih.
बोरै मोनखो नोंथांमोना